যতনা হামবাই जों जतनो साइमानो खना रोमान स्क्रिप्ट न तैये 12 घंटा बंद दागोजाक स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन पीएसएफ निंगई ताई 12 घंटा बंद स्ट्राइक गो गोबांमा एनजीओ हुंतों गोबांमा सिनी तिप्रासानि जे कक न रोमान स्क्रिप्ट बाय सैनानि आबनो सापर्ट खाइने रंनो बा सापर्ट खाइने रक गोबांमा बरक आ स्ट्राइक नि बागै यस आबुन नांगौ होनो जों सागलायके सापर्ट सागलायके आबुनि आगोलै जों निजिबो आ रोमान स्क्रिप्ट नि आबुन तैयै खना जों निजिबो खरमान जांनाय त जतनो कयनाय खनानि अ स्ट्राइक पालायना बागै त जत सब मानजाक निजिना आमचाय निजिना एरिया थांगै अ स्ट्राइक गो सापर्ट खाइना बागै हामबाय।